गाबोन बिटिआरनि गेलेमु बिफाननि बानजायनायाव चैरिटी फुटबल मैच फर फ्लाड रिलीफ बे गेलेनाय जागोन आरो बेहाय बाहागो लागोन ISL I लीग हिरोज आरो बड'लेण्ड 11 बे मोननै हानजाया बेनिखायनो दिनै गासै बे गेले जायगाखौ खोब माने साबना हाबना खालामगासिनो दङ दासिम बे खामानिफोरा जोरदार सोलिगासिनो दङ आरो नैबे फिल्डखौ जेसेबांखिनि बेहाय सिन बोनांगौ बे फिल्डनि जि जखा बेखौबो होगासिनो दङ मोनासिम कमप्लिट जाहैजोबगोन आरो गाबोन बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगोनो नैबे डिमाकुसि स्टेडियामाव बे चैरिटी अफ फुटबल बे गेलेनाया जागोन आरो बेहाय खोब मोजाङै जों नुगोन ISL आव बाहागो लानाय जायफोर दङ हमनानै ला हलिचरन नार्जारी बिनीत रय बावरिंदाव बड'सा बिथांमोननि हानजाया हयथ' नियम गाहामै गाबोन बाहागो लाफैगोन आरो लाफैनानै बिथांमोना दिनै बिथांमोनाबो मोजोमसे गावसोरनि जि बिहोमा बेखौ होनो थाखाय बिथांमोनाबो नाजागासिनो दङ मानोना नैबेयाव चैरिटी फुटबल मैच बेखौ गेलेनानै बिथांमोना जेसेबांखिनि बेहाय रां बेहाय अनसुंथाइ मोनगोन बेखौ जाहाथे रिलिफ फ्लाड बावैसो सिगां जालांनाय आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव जिहेतु फ्लाड जालांबाय दैबाना जालांबाय बे दैबानानि जाहाथे बे भुगिनांनाय रायजो राजामोनखौ जाहाथे एसे मदद होनो हायो बेखौ नोजोर होनानैनो गाबोननो बे गेलेनाया जागोन खोब समायना नैबे डिमाकुसि स्टेडियामा खोब बोथोरा जोबोद गुदुं आरो बेनि थाखायनो हयथ' खामानिखौ दहाय सानजौफु समाव मावनो हायाखै दासो एसे मावनो थाखाय बेलाया दुंनाया एसे गुसु जाबोनायखायसो दायो खामानिफोरखौ जोरदार खालामगासिनो दङ आं डिमाकुसि आनसलिक एबसुनि आफादगिरि जानानै गिबियावनो रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आं दिनै नैबे ससियेल मिडिया आरो निउसनि गेजेरजों बेखौनो रायजो राजाखौ फोरमायहरनो सानोदि गाबोननिफ्राय बा गाबोन जिहेतु सानसेयारि मोनसे चैरिटी मैच लानाय जादों बड'लेण्ड 11 ISL आरो I लीग हिरोजनि जि प्लेयार्सफोर बिथांमोननि गेलेग्रा हानजाफोर फैनानै गाबोन जिखिनि थांनाय समाव गोबां अखा हानायजों बानपानि जानानै दै लोमसावनानै गोबां मानसिफ्रानो दिनै रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय बै मानसिफोरनि थाखाय रिलिफनि मोनसे अनसुंथाइ हरनो थाखाय जि चैरिटी मैच लानाय जादों बे हाबाफारियाव बेखायनो आं खावलायनो सानदों जोंनि बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय आरो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे गाबोन जे बेलासिनि 3 बाजियाव जे मोनसे गेलेनायखौ होनो लादों बेयाव जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि जि हेफाजाबनि गेजेरजों बै दुखुआव थानाय मानसिफोरखौ हेफाजाब खालामनो हायो बेखौ नोंथांमोना जाहाथे साननानै गाबोननि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेजों जोङो जिहेतु टिकेट हिसाबै जों गोबां खालामनाय जायाखै माने 50 रांल' टिकेटनि बेसेनखौ जों खालामदों बिनि अनगायै माखासे जोंहा जितु चैरिटीनि थाखाय जोङो अनसुंथाइनि थाखाय मोनसे कन्ट्रिबिउसन टिकेट खालामनाय जादों 500 आरो 1000 आरो 2000 आरो 10000 बेखौ जों खालामनाय जादों जायफोर माने सुबुंफ्रा अननानै बेबायदि खालामनो लुबैयो बा डनेट खालामनो लुबैयो बिथांमोना खालामनो हायो गोजोन्थों